슬로비슨 말 하라 그런 거 없어. 하라 그런 거 후배 당신 하자. बेदर जमगासिनो आङो बेदर आयै जानो लुगैनाय हाया हाबायाबोथ'लाय दा होख्लायसिगोन आं दिनै जिरायनानै थाखाबाय जों बेयावनो जानोसै आरोना सानैबो जोङो थोरसि गंसेयावनो एखमबा समाव जाखायो आरोना दिनैल' नङा नोंसिनो देखायनो थाखायल' नङा आरोना जोङो दखानाव थांनानै फैनानै थोरसि गंसेयावनो सानैजों जोङो ज' जालायलायो एखमबा समाव दिनैल' नङा नोंसिनिल' देखायाखै वाव दै थाब होखादों वाव बरिया जाखासिगोन आं दिनै खिन्थु भिडिअ'आवहायो बोरैबा गुफुरफोर नुबाय आरोना खिन्थु बियो रियेलाव गोज्जासो नै गोजा रेड चिलि पाउदारबो होलायबावदोंसो गोज्जायानो जादों गुदुं दासो सोमोन्दो आरोना लोगोफोर भिडिअ जानोसै आं नेनो हायैनि जाग्रोबाय आं बरिया गुरै जाखादों बेदरा ओरैनो बरिया जाखादों बानलुआ बानलु जेबो ओंख्रि गैदेरा आरोना नै पापर ओमफ्रायो लेबु दङ ओमफ्रायो बानलु बे बेदरजोंनो जों सिम्पोल जागोन आरोना नोंथांमोना नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थाबानो जाबाय आरोना बेयाथ' हास्लाबथारला नै सोब्रलाबाय थायो जादो ओंखामाबो जा ओंखामाबो बेदरल' जादों गुदुं आंना दरनै मानि बे बिगुराव हाबदों बरिया 야해 लेबु होनानै जाबा आंनि आरोना ने रायलायनो टाइम गैथ'ला आङो जागासै थगाय माराखै आरोना लोगोफोर गोथाव जामारदों बिराद गोबावबो संखादों संनायालाय नै बेसेबांबा गिदिरा
그러나? 고토 자드나 콘는 손도 코로아 다들라는 코로다의 신기도 자라고 미나 고토 자든 뭐 달바 여러분 가까이 와 왜 하야 아 멜리브 쓸래? 응. 용서 빼빼빼 공란자는 이거 별별 또 사가요. 바로 전환자 구를 아람 자집을 밀로 오야나. 해보라자? 하래야 뭐 그래 야 뭐야 하라. 하라. 짠 하름. 자. 근데 만두 나는 하라로 사. Ăn mình đi chào bác. Với mình chút ra cái đầu đây. Vì là mình chết lúc bảy đập. Mình chia ra không ba. Cái lấy này. Hai là lỗ xe nè.
लेबु संख्रि फुननानै जादों आंगाया आरोना लेबु जाफायोबा बियो सामब्राम गोथां जानो मोजां मोनो ओमफ्राय आं सामब्राम गोथां जानो मोजां मोना ओंखायनो आंनि थोरसि जानायाव ओंखायनो आं सामब्राम गोथांखौ लाफायासै आरोना बे जानो मोजां मोनोमोन खिन्थु गोखैया पापरा मोनसे जादों आं मोनसे आनजा फिसा जाबाय दाबो मोनसेखौनो जानो हाया बेयाव फिसा जानो होनायखौ जाना होनांगौ बरिया स्लिम जाजोबखाबाय आरोना लोगोफोर बिनि बाहागोल'सो ओमफ्राय नै स्लिम जोब दहाय नुखादोंमोन ना नोंसोरो गिदिर गिदिर पिस मोनब्रै खिन्थु मोनसेखौ बिमानो दोनबाय ओमफ्राय आं मोननै जाबाय बे मोनसे जाबाय आरोना बारा बुरजाबो जानो हाया एफा गोबाव जायो मोनसेखौनो मालाबा जोङो चेलेन्ज भिडिअ लाबोगोन आरोना बिदिनो अमा आथिं बिदिनो बोरमा आथिं जिखुनु नोंसोरो माखौ चेलेन्ज भिडिअ खालामजानो लुबैयो मा बेदरखौ खोन्थाहरबानो जाबाय आरोना कमेन्टनि गेजेरजों जों सानैजों चेलेन्ज भिडिअ खालामगोन खिन्थु बे आंजों हानाय नंखाया नोंसोरो नुदोंना बेसे गिदिर गिदिर बेदरखौ आं मोननै जानो हादों बे दासिमबो मोनसेल' बे जेनखागोन एफा गोबाव जायो दा आंहासो लुबैफिनबाय हाराखौनो उखुबाय थानांसिगोन आंहासो हारायाबो गुरै जाजोबदोंमोन खिन्थु हाराखौ जाला दा आरो नोंसोरनो माबा रायकस्टार मा इदि होनहरलायगोन आरोना खिन्थु रायकस बायदिनो जानो हाखायो आरोना आङो ओमफ्राय जाबाबो फुंसो रोङा मानसियानो जोंनि जानाय भिडिअआ एसेयानोसै लोगोफोर जाखांबाय नै स्लिम जाखांजोब्बाय इसोरो मोदोम नङा आरोना हारासो नै बेबो हारासो ओमफ्राय लेबुआ बियो बिदै दंबायोमोन बेखौ गोखैथारना जानो हाला जाजोब्बाय बाय बाय